जाबाय बे जायगायाव माने जोंनि बर'फोरबो गैया, गुबुन माने जाथिसो दं बे जायगायाव। माने ओंखायनो बे जायगायाव माने मोना। आरो मेन जायगा दंबावो दे सारमोन। बे जायगायाव जुदि नोङो एक्सिडेन्ट जायोब्ला ना सारमोन, बे जायगायाव नोङो एक्सिडेन्ट जानानै जुदि थैयाखै नोङो, माने एसे जोखोम जादों, बे जायगायाव माने ज' ज' ओंखारनानै बुनानैसो बुथारो दै सारमोन। गिबियावनो खुलुमबाय सारमोन। दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायना लाहरनाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायलांब्लानो जाबाय। आरो जाय बिथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदों, लाइक मोनसे होदो। आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना गावनि फंबाय साना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। बिदिब्ला भिडिअखौ नायनो रेडि जादो। नोंथांमोनखौ मोनसे आङो मेसेज हरनो सानो, माने जोंनि बे ढेकियाजुलि थांनाय नैबे रडआवहाय ना गोबां एक्सिडेन्ट जालाबाय थायो। बेनिखायनो नोंथांमोना जेब्लायबो साबधानै सालायब्लानो जाबाय। बिदिनो ओंखायनो नोंथांमोनखौ एसे मेसेज होनो सानो। नोंथांमोना बे ढेकियाजुलि ओरै थांनाय, ढेकियाजुलि फारसे थाङोब्लाना नोंथांमोना मोजाङै माने लासैयै साबधानै थांब्लानो जाबाय। बारा गारिफोरखौ माने स्पिडै सालायाब्लानो जाबाय, माने मोजाङै सालायलांब्लानो जाबाय। आरो नै नोंथांमोननो देखायनि अबे जराव बांसिन जायो माने एक्सिडेन्टफ्रा। बे खन्द'खौ नुदोंना सारमोन? बेवहाय बेल होनांगोन आरोना। बेवहाय माने गोबां मानसिफोर एक्सिडेन्ट जानानै फैबाय नैबे खन्द'आव। बेवहाय नैबे टार्निं जाहैबाय बियो। नैबे टार्निंआवहायनो माने ओरै ओरैजाय ढेकियाजुलिनिफ्राय ओरै फैयो, फैनानै ओमफ्राय जों ओरै थाङो नालाय टाउनावहाय, नैबे टार्निंआवहायनो माने एक्सिडेन्ट जानो चान्स थायो नैबे टार्निंआवहाय। आरो दंबावो सिगाङावहाय मोनसे टार्निं दंबावो नैबे। आरो मेन जायगा दंबावो दे सारमोन। बे जायगायाव जुदि नोङो एक्सिडेन्ट जायोब्ला ना सारमोन, बे जायगायाव नोङो एक्सिडेन्ट जानानै जुदि थैयाखै नोङो, माने एसे जोखोम जादों, बे जायगायाव माने ज' ज' ओंखारनानै बुनानैसो बुथारो दै सारमोन। नोंथांमोना माने जायगाखौ मोनथिनो हागोन, नुनो हागोन। र' आं नोंथांमोननो देखायगोन दै सारमोन बे जायगाखौ। बे जायगायाव माने गोबां बिदिनो घटना जाबाय। माने मानसिफ्रा माने एक्सिडेन्ट जादों हा, एक्सिडेन्ट जानानै माने मानसिफ्रा थैया, एसे बिदिनो हां थायो, बिदिनो माने मोदोम सोदोम सोमावनो हानाय थायो, एसे हुस थायो। थेवब्लाबो बिसोर बिथांमोनखौ माने मोनाफ्राव जायोब्लाना ज' ज' ओंखारनानै बिदिनो बुनानै माने बुथारनानै ओमफ्राय एक्सिडेन्ट जाबाय, थैबाय होननानै बेफोरबायदि माने खिथायो आरोना, खबर होयो। नोंथांमोना नायनो हागोन नैबे जायगायाव। साबोदानै बे जायगायाव माने लासैयै नोंथांमोना सालायब्लानो जाबाय, एसे नायै नायै सालायब्लानो जाबाय। बे जायगायाव माने जोंनि बर'फोरबो गैया, गुबुन माने जाथिसो दं बे जायगायाव। माने ओंखायनो बे जायगायाव माने मोनाफ्राव जुदि बायचान्स एक्सिडेन्ट जायोब्ला सानब्लाबो बे जायगायाव माने एसे साबोदानै जानाया मोजां। माने बे जायगायाव माने बिदिनो गोबाङानो जाबाय, माने बिदिनो माने एक्सिडेन्ट जानानै गोग्लैना थानायफोरखौ बुनाय बिदिनो, ओमफ्राय बुनानै माने बुथारनानै दोननाय। बे जायगाखौ माने नोंथांमोना नायनो हागोन। र' नोंथांमोननो देखायनो आङो। नैबे जायगाया माने जोंनि नैबे ढेकियाजुलि थांनाय बे लामायावनो आरोना बे जायगाया। बे जायगाखौ आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन। नोंथांमोना जेब्लायबो साबोदानै नैबे जायगायाव जुदि गोदानब्ला साबोदानै सालायब्लानो जाबाय, साबोदानै फैबानो जाबाय, एसे ताल लानानै सालायब्लानो जाबाय बे जायगाखौ। बे जायगायाव माने नोङो एक्सिडेन्ट जानानै गोलैयोब्ला, माने नोङो गोलैनानै जुदि बासियोब्लाबो नोंखौ माने उल्था बिसोरो फासायनानै बुनानैसो नोंखौ माने बे जायगायाव ज' ज' ओंखारना बुगोनसो आरो नोंखौ ना, बुनानै एसे नोंखौ माने जोखोम खालामगोन। आरो बे जायगायाव नैबे मोसौखौ नुदोंना सारमोन? नैबे मोसौनिफ्राय नैबे साइन बर्ड दं मोनसे। नैबे साइन बर्डनिफ्रायनो नैबे बलेर' गारि थांनायखौ नुदोंना सारमोन? बे बलेर' गारि थांनायनिफ्रायनो बै माने सिगांनि ससेसिम नै सारमोन, नोंथांमोना लासै सालायब्लानो जाबाय। नैबे लामायाव नैबे जरावहाय ना, बे जराव जुदि नोङो बायचान्स एक्सिडेन्ट जायोब्लाना, गोलैयोब्लाना, नोंथांखौ ज' ज' ओंखारनानैसो बे एरियानि बे खाथि खालानि मानसिफ्रा ज' ज' ओंखारना फैनानै नोंखौ बुसिनगोनसो। बेवहाय बुनानैसो नोंखौ माने फासायनोसो नाजागोन दै इसोरो सारमोन। थ' बिदिब्ला सारमोन, डाइरेक्ट टाउनावहाय भिडिअखौ जागायनोसै। दायो माने केमेरा स्टेन्डबो गैयाना, केमेरामेनबो गैया, एसे खस्थ' जादों नैबे गारिखौ सालायनानै माने भिडिअ बानायनो, बेनिखायनो। थ' सारमोन, नैबेनो जोंना टाउना। दिनै माने मंगलबार ना, बन्द' गोजा। नायनो हागोन, नै गासिबो बन्द' गोजा। जोंना माने मबाइल डिसप्लेसो लांनो फैखादोंमोन नालाय, मबाइल डिसप्लेखौ लाबाय। दायो थांनोसै। बन्द' गोजा नै, नायनो हागोन नोंथांमोना। दिनै मंगलबार ना, मंगलबारावहाय बन्द' जायो। दायो न' फारसे थांगासिनो दं सारमोन। मोजां मोनोब्ला भिडिअखौ मोनसे लाइक।